এইখিনিও হই নাই এইখিনিও Munda. Phải sẽ thằng chị. Munda. Này. Ấy sẽ thằng chị này bảo đi. सान्दुं गोसा थैनो फैदों नामा दोंलाय खबाइ खाथाबलायनानै जेखाया माथो दाउखि हगारला इसासो थैनो बायदि सान्दुं गोसायाव मस्थ' सान्दुं गोसा हेल' लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो जोंनि चेनेलाव बराय हरग्रोनाय जाबाय नै दिनै जोङो ना गुरनो फैदो बोरायजोंसो आं मबाइल हमग्राल'लै केमेरा हमग्राल' सान्दुं गोसाथार आरो दासो केमेरा हमग्राल' आङो दुटा ना मा जादों आरो ओमफ्राय सान्दुं थिं थिङाव जोङो ना गुरनो फैदो मालायफोरा मालाय सान्दुं गोसायाव इदि सानजौफुआव फैयानो जों आरो टाइम गैया नालाय सानजौफुआव फैनो गोनां जाबाय ओमफ्राय नै आंना बोराया जात्रायबोबायानो बैखिनियाव ओइ औवा नुहुरनाय खिनियाव जात्रायबोबाय इयो ससे आरो इनो बाख्लायबावबायसो इनो गुरबावनोसै इयो गुरबोनानै नुहुराखैथ' बादामालि गोजा आंबो गुरैनो होमबा मोनलायदोनो मालाय मोनदो इयो होग्रा होग्रिनो आंहासो मोनगोन ना मोना बेसेबा गोबावसो हाबा जानायनिफ्रायनो मोनाखै खोमानो आं ना गुरनो ओमफ्राय सानसेखालि फैदोंमोन आरो जोङो नायानो जाथ'वाखैमोन आरो बे समाव नाखौ लाङै लाङै हैनायखाय आंसो फैनो नङा इसोरखौ जों सानसेखालि फैनाया अखा हानानै दै जादों आरो ओमफ्राय ना जाथ'वाखैमोन इयाव बे समाव इयावनो थाबायथिं मायावबा मायावबा हफ्ला हफ्लि मानैसो लाना थांबाय आरो बाथोन देजानोबो थोआ जाबा बेनो आरो आंना ना गुरनाया ओमफ्राय दिनै फैलायबाय बेसेबा गोबावनि उनाव मोनोना मोना नायदो दायो दिन्थिगोन आं नाखौ मोनोना मोना दिन्थिसिगोन दायो ओमफ्राय खबायाबो नै सानैजों गंसेल' खबाइ गंसेया गेसेंथार नाखौ लांगोन होननानै लाबोआसै नाया दा गोरलै गोरलैसो नालाय बोराया हगासिनो नै जोंहा बिराद ना हमनो गोरोंखा खबाइ गंसे गंसेबा सानैजों सोर बेसे बांसिन मोनो नायनो हागौमोन ना दा खबायानो गंसेल' जाबाय खबाइ गंनै जाथारनांगौमोन जोंना ना नोंना दै बथलबो लाखालायदो मोनायाव दै गांजानो गिनानै फोथारा जि गुवारखा जोंना फोथारा एखिजा सानजा एखिजा नै बेसेबा गुवार एखिजा न' जाबाय खावसे ओमफ्राय नै बेयावबो न' जाबावबायसो गंसे ओमफ्राय ओरै नैफोरो फोथार बागा जि गुवारखा एब्ले एब्ले हगासिनो मालाय मोनदोना ओइ आसल आं हमनाय नायनोसै आरो फै मेंग्रोदोसो ना गुरनायानो गोलैनाय बांबोनो ना गुरनायाबो जा हाग्रा बारिजों हाबसैदो मोनथारदों ना जिर' मा जाबा हाग्राखौसो नोङो हाग्रा माखौसो नोङो बेफोर हाग्राखौसो नोङो गाखोथारदों दा मा नायलाय
Sumber dahan. Ada apa ngai? Nunggu. Isi geli ke jauh nak kok. Jangan sih. Mungkin kecil ya. Isi geli nah. Geli tu naya, ni dia tua kena tak? Yang belum cuma sebenarnya lah. Ayo, ini. Mình lấy được. Kha mày na guran kan ni. Ang sebangsin ni. Wah, kini gurna labai nengo. Gurle mana? Kau boleh ma bidung lai song. Come. Char jana hai. Thấy như bây giờ nắng săn không có xéo ơi. Thấy rồi mà săn không có xéo. Cậu lại sao lại cứ giờ rất lạc bày. Đây anh nào rồi mua khang mà vậy mà phải đá đốt sàn anh mua khang cái này vào đấy mà vậy dây em đấy. Cứ giả rất là ngân này. Mà nó cũng biết rằng nào phải xa khát những ai đông giờ bầm. Đã bây giờ kurian đến nghe. Săn đừng có xeo mình nó mà nó này xí. Sekarang dari săn đừng có xeo mình na bila siapa sih mình này. Rồi săn đừng có xeo nó phải cắt nala săn đừng có xeo đi silang nó xin sincere. Ê nư, lâu anh nư. Anh theo. Nư. Anh làm cái mà. Minum mun dalam biang. Belum giko dengan này được nang. Gila. Dia kayu belok ke. Pak tu nak kau kayu dah bah kata lah thay. Gurna dengan anak ni. Wah, rawan giding lagi semua teh. Bella ko bagi kata re. Oh, crash tabe zada ko na. Ni. Sini hop pokrin kau ni sini. Ijai. Ha lan dia habo ini. Misali na gurne di ni menjana nga. Sis. Sen itu gaya ma baru zong tunai dong. Gang sima. Zika juga apa yang kita ini? Lainnya nagurra lainnya. Misalkan beri osona tapi play tapi. Terus deh. Tegang saya liang kesan lo tapi thay botol sedih lap teman gila ses. Deng bau mana? Berkaleng ini, dama itu dong. Kaleng nama lihat cara. Belau ni manganai, aram madu sama manganai. Sebab hasilnya. Ơi,
खिनियाव दङ माने थान्दा ना खिनिया वा इदिबो लांगाव खेबसे गेलेथायनायबा मोजां मोनलायगौमोनलै बोनायावनो बेलथायबा नोंसोरनि खुसिया जावनायावसो गाब्र'खांबासो बेलथायगोन बिराद ना गुरग्रा फैसा खोन्थारबाय सं दिन माथो लिंगाव थांनो नागिरलायाखै मिथिबायना ना गुरनायानो उन्दु थागासिनो आलियाव दहायनिफ्राय नाखौ लिंहरगासिनो आरो जाबाय निजियासो फैबाय गुरनानै जायो नामा दाना नाखौ र' उग्रा माखासे सिथावजोब्बाय नै मोजां जादो दासो ini belum kita tertiau ini belum ini dua ke dia ini batam nak gitu thằng xin nghe ba phải thằng xin ra vậy đi gula habla जेरावबो बिराद मोजां मोनदों नामा गुरनो बै जाबाय बै माबा थांसै आं गारबो जाबायना आंजों दा फैयाबो फैया ना गुरबावनो ओइ गथ' मानसिखौ नायनाय गोजा जालांजोब्बाय जाबा मा एक्टिं लाय मस्ला नुवा नोङो नाय लोगोफोर जोङो दा थांनोसै थांनानै नै मोखाङानो अबस्था गैखाला सान्दुं एसे ओंखारबाथाय जाखायो आंना मोखाङानो ओमफ्राय हाग्रा बंग्रा सोजोबना लादो नै बेथ' बोरायाथ' गावा गुरा गारा आंसो गुरनो हाया होननानै माबाजोबमोन लामायावसो उन्दुना थाबाय थादो आलियावसो हाग्रा माखाया ना गुरग्रा नोंलाय हाग्रासो लादो नोंसो नङा ओमफ्राय गावा आलियाव उन्दुनानै गुरबाय थादो आरो बाजुलाया नै नाखौ इसे मोनबाय मा ना दंबा मिथिला बेंसि लादाय गरनै लादो ओमफ्राय ना सिं फिसा ना बोथिया ओमफ्राय ना फिथिख्रि फिसा फिसा दं आरो जों दा थांनोसै बेखौनो लानानै अबे थानोथाय एबारलाय नोङा जेखाइ लादों नोङो अबे थानोलै एबार लानोसै न'आव थांसै अबे न'आलाय न'आ नोंसानि बिफा लानाव सानि बेलाय बेयाव जेखाइ गंनैखौ लानो होबाय आंखौ ओमफ्राय सिजोब्बाय नै आङो दाथ' मालाय एसेल' सिदो उन्दुनासो थाबाय थादो मालाय गुरा गारा आं जेखाइ हमनोल'सो फैखादो लानो दा सान्दुं गोसाथार जाबायना थांगासिनो दा दैज्लां जाबाय नालाय मानसिफोरा खामथाब माइ गायलायनांसिगोन आरो आंथ' गायखायालै गिखायो आङो सान्दुंखौनो इमान सान्दुं गोसायाव माबोरै माइ गायगोनथाय मानसिफोरासो मिथिसिगौ आरो होमबा लोगोफोर जोंनि दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै माबायदि मोनखो जोंनि दिनैनि ना गुरनायखौ गुरनो रोंखायादे हले दिनैसो फैलायबाय बेसेबा गोबावनि उनाव होमबा बेखिनियानोसै जोंनि दिनैनि ब्लगा लोगो मोनफैलायसिगोन नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव बाय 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 बाय